बेनिखायनो आं सानदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय देग्लाय टटेलि माने आङो थाइसेबो फैसा लायालासिनो नोंथांमोननि गेजेराव मेथाइ रोजाबनोसै नामा होननानै गोसोखांदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बां चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि हायेन ब्रह्म बिथाङा देग्लाय बोसोराव हारिमुखौ अनसायनानै हारिमुनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै थाइसेबो रां लायालासिनो देग्लाय मेथाइ खनगोन होननानै बिथाङा फोसावदों। ओंखायनो सोरबाफोर नोंथांमोननो जुदि मेथाइ खनगिरि नांगौ जादोंब्ला बिथांखौ लेंनो हागोन। आरो बिथाङा मा फोरमायदो नोंथाङा एसे खोनासंनानै लादो। खुलुमबाय, आं हायेन ब्रह्म। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फैनायनि खारनानो जाहैबाय फैबाय थानाय गोदान बोसोर एबा बैसागु, बे बैसागुआव मेथाइ रोजाबनो आंखौ गोबां मानसिया फन हरदों। दा बे फन हरनायनि गेजेराव खायसे खायसे आदा एसे खम खालामदो, सोरबा सोरबा बुंहरो एसे अननानै फैदो, आलासि जाथावथाव। बेनिखायनो आं सानदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय देग्लाय टटेलि माने आङो थाइसेबो फैसा लायालासिनो नोंथांमोननि गेजेराव मेथाइ रोजाबनोसै नामा होननानै गोसोखांदों। बेनिखायनो आं दिनै बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायहरनो होननानै दिनै फोरमायहरनाय जाबाय। आरो गोबां सिंगारफोर दङ, बिथांमोना गाज्रि मोननो हागौ। आरो आं दिनै निउसखौ अलरेडि बिथांमोना बुकिं जाखाबाय, टाइमबो गैखाला। बुकिं जानायनि अलरेडि जाखाबाय, मानसिफोरना पस्टार ओंखारजोबखाबाय। ओंखायनो आं दा नैबेखौ निउसखौ फोसावबाय आरो गाज्रि मोननो हागौ खायसे सिंगारफ्रा, बिथाङा फ्रियाव गानानै जोंखौ एसे अपमान खालामनाय मानाय बेफोरखौ साननो नाङा, गाज्रि मोननाङा। आं जास्ट आं टाइम मोननायखायसो बे खामानिखौ मावनो आवगायदों आरो जायखिजाया आंथ' क'क्राझाराव थायो आरो चिराङावबो थायो, खाथि खासि नालाय न'आ आंना चिराङाव, आं क'क्राझाराव थायो आरो क'क्राझार चिरांनि गेजेराव आङो बारा एथ' माबा मोनाखै थांलाय फैलाय हान्था मेलाखौ। खिन्थु गोजानाव लांनोबा आंखौ अननानै लांफैनांगोन आरो लांफैनांगोन, दोनफैफिननांगोन। आंहाबो एथ' थाखा फैसा गैया नालाय, थांलाय फैलाय एथ' फैसा खरस खालामनो हानायनि एथ' गोहो गैया। बेखौ अननानै आंखौ जुदि नोंथांमोना नांथारगौबा, ओरैबायदि थायो खायसे गामियावहाय दिनैसिमबो सिंगार लेंहरफेरनो हायाखै, खिन्थु सिंगार लाबोनो गोसो जायो। आरो आं मोनसे खोथा आरोना, बेबायदि गिदिर स्टेजाव आं थाङा, जि जायगायाव अलरेडि सिंगार फैखानाय, सिंगार लेंहरनो हाखानाय आं जायगायाव थाङा, जेराव अलरेडि सिंगार रावबो गैया, लेंहरफेराखै आरो लेंहरनो गोसो जायो, नुफेराखै। खायसे खायसे गामियावहाय बोराय बुरिफ्रा गोजान थांनानै प्रग्राम नायहैनो हाया, बेफोरबायदि जायगायावसो आं थांगोन आरो